दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि थान्दै जखनथाइ जे हाबाफारि बेखौ दिनैनिफ्राय जागायजेनगोन। बे गसाइगाव साब डिभिजननिनो सिङाव थानाय बिन्नाखाता बे गेवलां फोथाराव बे हाबाफारिखौ लादों आरो दिनै फुंनि बाहागोआव बेवहाय गाहाय सायनासालिजों लोगोसे गाहाय दरखं मोखां आरो जामुंसालि बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि प्रग्रामाव होखाजानाय बादि मानगोनां आलासि बिथांमोनहा बे समाव आङो अजित कुमार ब्रह्म गोसोखां गाहाय सायनासालि बे दरखं मोखांखौ आं बेखेवबाय आरो आं मिजिंथिदों बे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि थान्दै जखनथाइनि गेजेरजों जिल्ला आफादा माहारिनि गाहामनि थाखाय गोबां माखासे सावरायनायजों लोगोसे बिथांमोनहा रेजुलेसन लानानै फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि सामाजिक आरो बर' हारिनि रांखान्थिखौ जोङो माबोरै मोजां बिथिङाव लांनो हागोन बे बिथिङै बिथांमोना निश्चय सावरायगोन। लोगोसेयैनो बे ओनसोलाव रायजो जानाय बिभिन्न जाथि गोष्ठिनि जेंनाफोरखौ जोङो माबोरै खौसेयैनो गाहामथारै सावरायलायनायनि गेजेरजों मोजां मोनसे परिबेसाव लाबोनो हागोन बे गासै बिथिंखौ लानानै निश्चय बे थान्दै जखनथाइनि गेजेरजों मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा थांखि लागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो जिहेतुकि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद, बे आफादानो जोंनि हारिनि थैनाय थांनायनि गासै बाथ्राखौ बिथांमोननि थान्दै जखनथाइनि गेजेरजोंनो जिहेतुकि सावरायनाय जायो। गतिके बे जखनथाइयाबो मोनसे मिनिंफुल मोनसे जाथों होननानै आं मिजिंथिबाय आरो साफ्रोमबो बे ओनसोलनि आरो जोंनि साब डिभिजनाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ हारि धोरोम बासियाजासे बे कनफारेन्सआव बयबो फैनानै बाहागो लागोन आरो जाफुंसार होगोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय आरो आंबो खावलायनाय जाबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि थान्दै जखनथाइ, बे थान्दै जखनथाइखौ जोङो साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थाम-थिम जादों। दिनै 24 आरो 25 गाबोनसिम बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो बे ओनसोलनि रायजो राजा, बे ओनसोलनि सुबुंफोरखौ लानानै दानाय जोंनि रिसेपसन कमिटि, बेनि गेजेरजों मोजाङै खुंफुंनो थाखाय जोङो थाम-थिम जाबाय। दिनैनि गिबि साननि फुंबिलिनि हाबाफारिफ्रा दायो सोलिगासिनो दं, माखासेया जाखांबाय। मेन गेट बेखेवनायनिफ्राय जागायनानै जोंनि मेन पेन्डेल, गेस्ट हाउस बा आलासि जिरायसालि, डेलिगेट हल, बेबादिनो गुबुन गुबुन बेखेवनाय हाबाफारिफ्रा दायो सोलिगासिनो दङ। 12 बाजि जानाय लोगो लोगो जोंहा बेयाव माखासे इभेन्ट्सफोर, थुनलाइयारि बादायलायनायनिफ्राय लानानै हारिमुवारि बादायलायनाय बा गुबुन गुबुन बादायलायनाय हाबाफारिफोर बेयाव जागोन आरो मोनाबिलि 6 बाजिनिफ्राय जोंहा डेलिगेटआ जागायगोन आरो बे डेलिगेटखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि बिथाङा बेखेवनानै होफैगोन आरो जों मिजिंथिदों बे डेलिगेटआव जोंनि ओनसोलनि बा हारिनि जेखिनि जेंना जेंसि आरो आथिखालाव नुजानाय जेखिनि जेंनाफोर, बे गासै बिथिंफोरखौ जोंनि 21था दख'रा आफादफोरनि गेजेरजों जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों फैगौ समनि थाखाय जोङो माखासे रेजुलेसन थि खालामनानै लागोन आरो ओनसोलनि गोजोननि थाखाय बा जोंनि हारि जौगानायनि थाखाय जोङो माखासे बिथांखिफोर बा माखासे रेजुलेसनफोर जोङो थि खालामनानै लागोन। आरो गाबोन जोंनि गेवलां मेला 12 बाजिनिफ्राय जागोन। जे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन
आरो बेबायदिनो गुबुन गुबुन आलासिफोर जोंनि गेवलां मेलाव बाहागो लागोन। बेनिखायनो जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ, गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बा जोंनि क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफोरखौ बे गेवलां मेलाव फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि हाबा मावनाय आरो फैगौ समाव जोंनि हाबा मावनो लानाय बे गासै खोथा बाथ्राफोरखौ बे गेवलां मेलाव रायजो राजाफोरनो मिथिहोगोन बा रायजो राजाफोरनो फोरमायगोन। बेनिखायनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय। जों बयबो मिथिगौ बे साननैसोआव कारिगावनि जे थासारि, बे थासारिखौ लानानै इन्टारनेटखौ जोंनि जिल्लायाव बन्द' खालामनाय जादोंमोन। बेनिखायनो जोंनि जे थान्दै जख'न्थाइ 57थि थान्दै जख'न्थाइ, बे थान्दै जख'न्थाइनि पाब्लिसिटिया ससियेल मिडियायाव बा निउसनि गेजेरजों गोसारनाया खम जादों। बेखायनो दिनैनि समावबो जोङो बेखौनो फोसावहरगोन जे जोंनि जे बे थान्दै जख'न्थाइखौ जाहाथे बयबो बेयाव बाहागो लाफैनानै बा बेयाव हेफाजाब होफैनानै जाफुंसार महर होयो, बेखौनो बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।